सनितपुर जिल्ला आरो गहपुर दखरा ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा सेथि धोरोम आरो लाइमोन सांग्रांथि मेल खुंदों। सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि सेथि धोरोमारि आरो लाइमोन सांग्रांथि मेलखौ गहपुर दखरानि सिङाव थानाय बरपुख्रि प्राइमारि कराइगुरि गामिनि ब्रह्म धोरोमारि सिबिसालियाव सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों खुंनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंनि 8 रिंगायाव जयग होनाय अरखौ फोजोंजेनो कमल बसुमतारी, 9 रिंगायाव बिफां फुलि गायजेनो अन्थिराम ब्रह्मआ। बेबायदिनो बायदि हाबाफारि जेरै धोरोमारि आरो लाइमोन सांग्रांथिनि सोमोन्दै सावरायनाय, लाइमोन बैसोआव धोरोमा मानो गोनांथिनि सोमोन्दै सावरायनाय जायो। माननि आलासि महरै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय बुंथिगिरि रमेला बर', बारग' आफादगिरि सुनिल ब्रह्म मुसाहारि, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आजिरा मोननाय बोसोनगिरि देवल मुसाहारि मोनहा बाहागो लादोंमोन। फुंखा सुबुं महरै सेथि सावरायगिरि सदानन्द ब्रह्म, नैथि सावरायगिरि हेमन्त ब्रह्म मोनहा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव गासै 4 दखरा, धेकियाजुलि दखरा, सारिदुवार दखरा, बिश्वनाथ दखरा आरो गहपुर धोरोम सिबिसुला रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। चेनेलनि मावथि बाबामोननिसिम खुलुमनाय बावग्रोबाय आरो दिनै जिथु गहपुर आन्चलिक ब्रह्म धर्म आफादनि सिङाव थानाय बरपुख्रि प्राइमारिनि कराइगुरि गामिनि ब्रह्म जयगालयाव सनितपुर जिल्ला ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि जि सेथि सेमिनार खुंदों, बेयाव आङो सफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंखौ बे सेमिनाराव फुंखा सुबुं हिसाबै लाइमोन बैसोआव धोरोम आरो आध्यात्मिक गियाननि सोमोन्दै आंखौ बुंथिनो होनायाव आरो आङो बांसिन गोजोननायखौ मोनदों। मानो होनब्ला दिनैनि लाइमोना गाबोन गागि आफादनि सासे गोग्गोम मावथि जानांगोन आरो बे लाइमोन आफादखौ लानानै बा लाइमोनस्रिखौ लानानै जोङो गोदान सिमां नुयो आरो बे लाइमोनस्रिफ्रानो जाबाय जोंनि इयुननि गाहाय बिथा। बिसोरो रोंखा राखा जानानै न'खरखौ, समाजखौ, गामिखौ लोगोसे धोरोमखौ फेहेरनायाव बिस्रा जथेस्थ' मावनो गोनां हाबा दङ आरो लाइमोनखौ जेरै महाशक्तिबान होननानै बुंनाय जादों, बे लाइमोनस्रिफ्रा मावनो हायै जेबो हाबा गैया। नाथाय जोङो मोनसे बाथ्राखौ नोजोर होनांगोन जे उन्दै समनिफ्रायनो जोङो लाइमोनस्रिफोरखौ जोङो मोजां सोलोंथाइ होनांगोन, मोजां आदर्श होनांगोन आरो मोजाङै इसोर सिबिनाय बा धोरोम सिबिनाय हाबाफारियाव जोङो बिसोरखौ लोहाब होनांगोन। अब्लासो जोंनि जि साननाय हनाय बेफोरो फारि फारि जाफुंगोन। दा बे बेलायाव दिनै बे सेमिनाराव फैनानै आङो जथेस्थ' लाइमोनस्रिफोरखौ बाहागो लानाय नुदों। खमैनो 500 जागोन आंनि आन्दाजाव आरो हाबाफारिफ्राबो खोब मोजाङै जादों आरो जोंनि जा सिमां लाइमोनस्रिफोरखौ लानानै जों जा सिमां नुदों, बे सिमाङा जाफुंगोन होननानै आंहा जोबोद फोथायनाय दङ। आरो जोंनि गेजेराव जाय फुंखा सुबुं महरै गोग्लैदों, बे आफामोनाबो खोब मोजाङै बानजायलांदों। लाइमोन बैसोआव मानो धोरोमनि गोनां आरो लाइमोन बैसोआव गुन गोनां सोलोंथाइया मानो गोनां, बेफोरनि सोमोन्दै खोब मोजाङै बुंलांदों आरो बिसोरनि सुर आंबो लाइमोन बैसोआव मानो धोरोम नांगौ आरो आध्यात्मिक गियानखौ मानो नांगौ, बिनि सोमोन्दै आंबो सुंद'यैबाबो मोजाङै बिजिरनानै होदों। मानोना मोनसे बाथ्राखौबो जोङो गोसोखांनांगोन जे गारि गंसेया जुदि ब्रेक गैयाब्ला बे गारिया हयथ' जेरै हाखर हालाव गोग्लैनानै हयथ' गारिया बबेबा सौदावनानै बायफ्लेजोबलांनोबो हागौ आरो बे गारियाव थानाय गासैबो सुबुङा जिउ खहा जानोबो हागौ। थिग बेबायदिनो धोरोमा मोनसे ब्रेक। गतिके बे ब्रेकआ जुदि ब्रेक महर धोरोमा जोंनि लाइमोननि साफ्रोमबो गोरबोआव जुदि थायोब्ला बे लाइमोनफ्रा जेब्लायबो असत कर्म बा गाज्रि लामायाव बिसोरो आगान सुरनो हाया। बेनिखायनो धोरोमा लाइमोन बैसोआव जोबोद गोनां आरो लोगोसे धोरोम सिबिनायनि गेजेरजोंसो आध्यात्मिक गियानखौ आयत्त खालामनो हायो बा लाब खालामनो हायो, जायखौनोखि जोङो आत्मगियान होनना बुङो। आत्मगियान जायोब्ला गावखौ सिनाय मोनो। गावखौ सिनाय मोननाय लोगो लोगो मुलुगखौ सिनाय मोननो हानाय जायो। दा नायदो आफामोन दिनै जों टिभिखौ खुलियोब्ला गाज्रि जाथाय नुनो मोनो। जेरै बिमा बिफाखौ आलाय सिलाय खालामनाय,
सोरखौबा मार्डार खालामनाय, बुथारनाय, गावथारनाय, सुथारनाय, ड्राग जानानै फाग्ला फाग्लि जानाय, भां सोबनाय, खानि सोबनाय बायदि बायदि जोङो गाज्रि गाज्रि जाथायफोरखौ दिनै नुदों टिभिफ्राव। नाथाय बांसिनानो लाइमोन बैसोनि। बे आं सानो बिसोर मानो जादों मोनसे सोंथि फैयो। आं सानो निस्सय बिसिनाव मोनसे आंखाल जाना दङ। बे आंखालानो जाहैबाय धोरोमनि गियाननि आंखाल, आध्यात्मिक गियाननि आंखाल बा आत्मगियाननि आंखाल। बे गियाना आंखाल जाना थानायखायनो बिसोरो दिनै गावखौ सामलायनो हायियाव गुबुन गुबुन असत कर्मआव बिसोरो माने आनज्रायलांनो गोनां जादों। बेनिखायनो लाइमोन बैसोआव धोरोमा खोब गोनां आरो धोरोम सिबिनायनि गेजेरजों आध्यात्मिक गियाना बेरखाङो आरो आध्यात्मिक गियाननि गेजेरजों गावखौ सासे रोंखा राखा लाइमोन हिसाबै सुबुं समाजाव सिनायथि होनो हायो। आं बेखिनिखौनो सुंद'यै बुंथिबाय। गिबियावनो बेहाय गोबां चेनेल नुदों। बर' 360 ओमफ्राय बड'लेण्ड रादाब, गोबां चेनेलफोर नुदों। बयनिसिमबो नोंथांमोन खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिबाय। आरो नोंथांमोन सोंनाय बायदियै थोंजोङै आङो दिनै नैबे गहपुर हालामनि जरफुख्रि प्राइमारिनि सिङाव थानाय खराइबारि गामिनि जयगालय, बेहाय जि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा खुंगासेथि धोरोम आरो लाइमोन सांग्रांथि मेल खुंनाय, बे मेलाव बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोन्दों। बेनो गहपुर हालामाव आंनि गिबि खेब बाहागो लाफैनाय। बे गहपुर हालामनि लाइमोनफोरजों मोगा मोगि जानो मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों। बेहाय थारैनो जोङो दिनैनि समावहाय समाज जौगानायनि बाथ्रा सानोब्ला, हारि दाफुंनायनि बाथ्रा सानोब्ला, बा हादोर मोनसे जौगानायनि बाथ्रा सानोब्ला लाइमोनफोरखौ माबायदिहाय जोङो जौगाहोनो बा लाइमोनफोरखौ जोङो माबायदिहाय थासारियाव जों लांनांगोन, बेखौ जों सानग्रोनांगौ जायो। लाइमोनफोरखौ नागारनानै जोंखौनो समाज जौगानाय, हारि जौगानाय आरो हादोर जौगानायनि बाथ्रा साननो हाया। दा बेखौनो बिथा खालामनानै दिनै नैबेयावहाय सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा जे मोनसे लाइमोनफोरखौनो थांखिनानै मोनसे सेमिनार लादों। लाइमोनफोरनि गुन गोनां सोलोंथाइ, लाइमोनफोरनो मानो धोरोम नांगौ, बा गुबुन गुबुन टपिकखौ लानानै दिनै मोनसे सावरायमेल जादों। दा बेहाय आंबो सासे फुंखा सुबुं महरै बाहागो लानो मोननानै गावखौनो खोब खाफाल गोनां सानदों। आङो मेसेज होनो लुबैयो, जायखिजाया जोङो लाइमोन समखौ ओरैनो हगारनो नाङा। लाइमोनफोरा दानो बे समावनो मोनसे थार लामाखौ सायख'नानै दानिफ्रायनो समाज दानाय, हारि दानाय आरो हादोर जौगानायनि बाथ्राफोरखौ जोङो साननो सोलोंनांगौ। समफोरखौ ओरैनो हगारनो नाङा। दा बेहाय आं खोब गोजोननाय मोन्दों, लाइमोनफ्रा बेहाय गोबां बाहागो लाफैदों। आरो बेबायदिनो जुदि जोङो लाइमोनफ्रा सांग्रां जायोब्ला जोङो गाबोननो जोंनि समाजखौ गुस्लायहोनायाव जोङो गोरलै जागोन होननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बेबायदि सेमिनारा जोंनि सनितपुर जिल्लानि सिङावनो थानाय मोनब्रै आनसलिकआव जोङो बोसोराव खेबथाम खेबब्रै जों खालामबाय थागोन, बेखौ जोङो थांखि लानानै दङ। बेनि थाखाय जोङो फुंखा सुबुं महरै जोङो सिगाङावनो जों हांख्रायखादों। हरानन्द ब्रह्म, बे बाबाया नेहाथारि, दुलाराय गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमि बर्डनि बाबाया नेहाथारि। बे बाबानिफ्राय जोङो जोङो लाइमोन बैसोखौ माबोरै दैदेननांगौ, लाइमोन बैसोआव जों मा हाबा मावनांगौ, बेनिफ्राय जोङो गोबां गोसोआरि बोलो मोनदों। बिनि उनाव हेमन्त ब्रह्म बाबा, बे बाबानिफ्रायबो जोङो धोरोमखौ लाइमोननो मानो नांगौ, बिनि थाखाय बाबाया जोंनो बिजिरनानै होदों। जोङो बिराद गोजोननाय मोन्दों। आरो जोङो थामथि सावरायगिरि हिसाबै जोङो फुंखा महरै खावलायदों जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम गागि आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि बिरेन बसुमतारी बाबा। बे बाबायाबो जोंनि थाखाय लाइमोन बैसोआव आध्यात्मिक गियानखौ मानो नांगौ, बिनि सायावबो बाबाया जोंनो लाइमोनफोरनो फुल भाबै जोंनो सावरायनानै खिन्थादों आरो फोरमायनानै खिन्थादों। बेनि थाखाय जोंनि सनितपुर जिल्लानि साफ्रोमबो लाइमोन बाबामोना जोबोद गोसोआव रंजानाय मोन्दों आरो बोलो मोन्दों। धोरोमनि गेजेरजों दावबायलाङोबा मोनफ्रोमबो हाबायाव जोङो जेंना सोमजिया होननानै जोङो दा मिथिनो मोननाय जादों। बेनि थाखाय जोङो दिनैनि बे सेमिनारखौ लानाय जादों। आरो इयुनाव जों बेबायदिनो जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब आनसलिकआव जोङो बिदिनो लाबाय थागोन, जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरा जाहाथे आध्यात्मिक गियानाव एसे बारायनानै लाथों, समाजारि जेंनानिफ्राय जों एसे खमायथों, समाजारि अगेन हाबाफारिनिफ्राय जों एसे उदां जानो हाथों, बेखौ जोङो थांखि लानानै जोङो लाइमोनारि सांग्रांथि मेलखौ जों लानाय जादों।